हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम बेजों लोगोसे कन्टेन्टनि सावगारियाव थुना हो मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंनियाव सिगांसिन सहैनाय बायदि। हाय फ्रेंड्स वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल क्रिएटर देरहा। नोंथांनि एंड्रइड मबाइलनि इंटरनल मेमोरिया खम आरो थाब-थाबल' इंटरनल स्टोरेज खोन्थायो एबा नटिफिकेशनाव फैयो अब्ला नोंथाङा जिंगासियो। नोंथाङा एंड्रइड मबाइलनि इंटरनल स्टोरेजखौ बारायहोनो सानदोंब्ला आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थागोन माबोरै इंटरनल स्टोरेजखौ गोरलैयैनो बारायहोनो हायो आरो मेमोरि कार्डखौ इंटरनल स्टोरेज बायदि माबोरै खालामनो हायो। अब्ला गासैबो मिथिनो लुबैदोंब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलां। मबाइल इंटरनेट स्टोरेजखौ माबोरै बारायहोनो बिनि सिगां नोंथाङा माखासे बाथ्रा मिथिनांगोन। नोंथांनि मबाइलनि जायखिजाया डेटाया अल डिलीट जानो हागौ। मेमोरि कार्ड आरो इंटरनल स्टोरेजनि डाटाया डिलीट जानो हागौ। बिनि थाखाय गुबुन मोनसे मेमोरि कार्ड एबा लैपटपआव कपि खालामनानै नोंथाङा लाखिनो हागोन। बिनि उनाव नोंथांनि मबाइलआ रुट खालामनाय जाथारनांगौ। जुदि मबाइलखौ रुट खालामखानायब्ला गोरलैयैनो मेमोरि कार्डखौ इंटरनल स्टोरेज बायदि खालामनो हागोन आरो मबाइलनि इंटरनल स्टोरेजखौ बारायहोनो हागोन। मबाइलखौ रुट खालामनो थाखाय नोंथाङा गोबां भिडिअ नुगोन, बेखौ नायनानै सोलोंनो हागोन। नोंथाङा रुट खालामनांगौ ना खालामनाङा बेयो नोंनि गोसो, आं रेकमेन्ड खालामा। रुट खालामनोब्ला खालामजायो मबाइलनि इंटरनल स्टोरेजखौ बारायहोनो थाखाय। अब्ला सिगां नोंथाङा बे एप्सखौ इनस्टल खालामनानै लानांगौ। बे एप्सनि मुङा लिंक टू एसडी। बेखौ नोंथाङा डाउनल'ड खालामनांगोन। बे एप्सनि लिंकखौ आं भिडिअनि डिस्क्रिप्शनाव होगोन। डाउनल'ड खालामनायनि उनाव इनस्टल खालामदो आरो अपेन खालामदो। जेरै अपेन खालामगोन बेयो नोंनाव रुट पारमिशन बिगोन। जुदि नोंनि मबाइलआ रुटब्ला ग्रेनाव क्लिक खालामदो, बेबायदि नुगोन आरो नोंथाङा एसडी कार्डनि फरमेटखौ सेलेक्ट खालामदो। अब्ला सिगांनि अपशनखौ सेलेक्ट खालामदो आरो अकेआव क्लिक खालामदो। अकेआव क्लिक खालामबा गासैबो एप्सखौ नुजोबगोन जाय इंटरनल स्टोरेजआव दङ। बेयाव क्लिक खालामदो। बिनि उनाव अन इंटरनल बे अपशनखौ सेलेक्ट खालामदो। गासैबो मबाइल एप्सखौ मेमोरि कार्डआव मुभ खालामनो हायो। बिनि थाखाय नोंथाङा बेहाय क्लिक खालामनायनि उनाव माल्टि सेलेक्ट खालामदो। जायखौ नोङो मबाइलनि एसडी कार्डआव मुभ खालामगोन बेखौ सेलेक्ट खालामना लानो हायो। गोसोआव ला, बेयाव सिस्टेम एप्सखौल' मुभ खालामनो नांगौ मानोना नोंनि मबाइलआ प्रब्लेम जानो हागौ। आं होनब्ला सेलेक्ट खालामबाय। जायखौ मुभ खालामगोन बेखौ सेलेक्ट खालामनायनि उनाव मोनथाम डटआव क्लिक खालामदो। नोंथाङा बेयाव अपशन मोनगोन मुभ टू एसडी कार्ड। अब्ला बेयाव क्लिक खालामदो आरो बिनिफ्राय अके खालामदो। जेरै बेयाव क्लिक खालामगोन बेयो अट'मेटिकलि मेमोरि कार्डआव मुभ जागोन। बिनि उनाव नोंथाङा बेयाव क्लिक खालामदो आरो सेटिंआव क्लिक खालामफिनदो। सेटिंआव क्लिक खालामनायनि उनाव स्क्रल डाउन खालामदो। माखासे अपशन नुनो मोनगोन अट' लिंकनि। अब्ला बे अपशनखौ टिक खालामदो। बेखौ टिक खालामनायनि जाहोना जाबाय नोंथाङा मबाइलाव जायखिजाया एप्स इनस्टल खालामोब्ला डाइरेक्ट मेमोरि कार्डआव इनस्टल जागोन। अब्ला नोंथाङा बेबायदि खालामनानै गावनि मबाइलनि इंटरनल स्टोरेजखौ बारायहोनो हायो आरो मोनसे मेमोरि कार्डखौ इंटरनल स्टोरेज बायदि खामानि बाहायनो हायो। अब्ला आं आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनबाय होननानै। मोजां मोनदोंब्ला बे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम। भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। जै बर' हारिनि जै बर' राव गेवलांथों।